थांनाय समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोननि हांख्रायनाय बायदियै आरो एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि दाबि बायदियै सोलोंथाइनि जोंहा गोबां जेंनानि सायाव आसाम सरकारजों सावरायनाय जाबोदों आरो बिनि माइनट्सबो ओंखारनाय जादों। नाथाय माखासे जेंनाया सुस्रांजादों आरो माखासे जेंनाया माइनट्सआवनो बि पेन्डिं जानानै दङमोन। दा बेखायनो मैया आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांजों सावरायनायनि गेजेराव जेसेबां माइनट्सआव आद्रा थानाय सुस्रांजायै जिखिनि जेंना बा जिखिनि इस्युसफोर दङमोन बे इस्युसफोरखौ हाइलाइट खालामनानै स्पेसियेल बिनि इमप्लिमेन्टेसन आरो बिनि सुस्रांनायनि थाखाय जोङो मैया माखासे मेकानिजम आरो माखासे जोङो रड मेप तयार खालामो आरो बे रड मेप तयार खालामनायनि गेजेराव 35 मडेल हाई स्कुल बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनिफ्राय गोदानै गायसननांगौनि थाखाय साहा बागानाव जेरैबायदि मडेल हाई स्कुल दङ टी गार्डेन गायसननांगौनि थाखाय जि जोङो लिस्ट जमा होदोंमोन बेखौ मैया सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा गायसननायनि थाखाय बा जेराव एक्जिस्टिं एमइ स्कुल दंखायो बेयाव भेन्सार स्कुलबो गैया। दा बेखायनो बे एमइ स्कुलखौ डाइरेक्ट आपग्रेडेसन खालामनो हायो बिनि थाखाय पोस्ट क्रिएसन जागोन। नङाबा बेयाव गोदानै जेराव 5-10-15 किल'मिटाराव हाई स्कुल गैया गोदान हाई स्कुल गायसननायनि थाखाय बिथाङा मैया थांखि आजावो आरो बिनि थाखाय क्लियार काट डाइरेक्सनखौ होनाय जाबाय। 101 खान गासै हायर सेकेन्डारि बर' मिडियामनि क्लास 11 आपग्रेडेसन आरो फैगोन बोसोराव क्लास 12 आपग्रेडेसन जिहेतु देग्लाय हायर सेकेन्डारि फार्स्ट इयाराव गासै जेसेबां 3517 स्टुडेन्टफ्रा बर' बिजोंजों बिथांमोना आनजाद लिरगोन होननानै 171 हायर सेकेन्डारि जुनियर कलेज बा सिनियर सेकेन्डारि बा कलेजाव बिथांमोना जि एडमिसन लानानै दङ बिथांमोना एप्लाइ खालामदों आर्ट्स जि मोनसे स्ट्रिमाव आरो 3517 जन जि फरायसा फरायसुलि बिथांमोना आनजाद लिरगोन। किन्तु जों बुंदों मा जे जायफोरा आनजाद लिरगोन बिथांमोना दिनै बर' मिडियामनि लेखाजों गावनो फरायदों आरो बिथांमोना बर' मिडियामनि टिचार डाइरेक्ट मोननो हायाखै जिहेतु बिनि पोस्ट क्रिएसन जायाखै बा एभेलेबल जोंहा बेबायदि टिचिं फेकाल्टि बा स्टाफ गैया। दा बेखायनो 101 खान आसामनि हाई स्कुल बा हायर सेकेन्डारियाव बर' मिडियामनि हायर सेकेन्डारि 11 आरो 12 खौ सोरजिनांगौ आरो बेयाव पोस्ट क्रिएसन खालामनांगौ बे बिथिंखौ लानानै गासै डिटेल मोनसे फर्मेट बानायनानै समाधान खालामनायनि थाखाय मैया सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा जोंनो खोथा होबाय। गोबां खेब सावरायबाय बे मेटारनि सायाव किन्तु बिनि सलुसननि रड मेपआ ओंखाराखैमोन। मैया बिनि सलुसननि थाखाय मोनसे मेकानिजम जोङो तयार खालामनाय जादों। गुबुन मोनसेथिं जाहैबाय जे 75 खान एजुकेशन ग्यारान्टि स्किम गोदोआव जि मोनसे स्किम सोलिदोंमोन सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव जेराव दाबो पार्मानेन्ट टिचार गैया बेयाव पोस्ट क्रिएसन खालामनाय जायाखै आरो 5-10 किल'मिटार डिस्टेन्सआव बे स्कुलफ्रा सोलिनानै दङ गोबां स्टुडेन्ट दङ किन्तु टेम्परारि टिचार होनानै दोनदों सोरखौबा एटाच खालामनानै दोनदों बिथांमोना राइट टु एजुकेशन सोलोंथाइनि जे फान्डामेन्टेल राइटनिफ्राय बन्सित जानांदों। दा बेखायनो बे 75 जि इजिएस स्कुल बे इजिएस स्कुलाव पोस्ट क्रिएसन अर आइदार गुबुन जायगानिफ्राय टिचार माने पार्मानेन्ट शिफ्टिं खालामनानै बे स्कुलाव आरटिइ बादि फरायसानि फान्डामेन्टेल राइट्स आरो पार्मानेन्ट टिचार जानांगौनि थाखाय बा होनांगौनि थाखाय लोगो लोगोनो मैया सावरायनायनि गेजेरावनो टेबोलावनो बिथाङा सेक्रेटारि इडुकेसन डिपार्टमेन्ट बा स्कुल इडुकेसननि सेक्रेटारिनो लाइजाम लिरनानै अर्डार जारि खालामदों आरो बेयाव पोस्ट क्रिएसन नङाबा पार्मानेन्ट टिचार शिफ्टिं खालामनायनि थाखाय मैया थांखि आजावो। बेजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि उदालगुरि केम्पास गायसननांगौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय रेजिस्ट्रार डेपुटि रेजिस्ट्रार बा कन्ट्रलार एकाडेमिक रेजिस्ट्रार बिथांमोना भिजिट खालामबाय दैफां नोलोबारियाव जेराव डिग्री कलेज गायसननायनि थाखाय बेयाव कन्स्ट्राक्शना सोलिगासिनो दङ आरो बिनि थाखाय बाजेटखौ नैबे बाजेट जि सोलिबाय थादों बेयाव अलरेडि हमबाय होननानै सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा बुंदों
आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि अथ'रिटिया जोंनो दाख्लै फोरमायदों आरो मैयाबो सावरायनाय जादों मन्थ्रि बिथांजों जे नैबे 2024नि एकाडेमिक सेसनावनो जुन जुलाइआव जे एकाडेमिक सेसन आरम्भ जागोन बेयाव प्राय 6टासो साबजेक्ट मोनद' डिपार्टमेन्ट खुलिनानै एडमिसन आरो बिनि क्लास स्टार्ट खालामनायनि बेबस्थाखौ खालामनाय जागोन बा खालामनायनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बिथांमोना अलरेडि इनिशिएटिभखौ स्टार्ट खालामबाय दा जों मिजिंथिदों जे गभर्नमेन्ट आरो इउनिभार्सिटि अथ'रिटिया जुदि बेखौ सिस्टेमेटिकेलि मावोबा बिनि जेंनाया सुस्रांजागोन माजुलिनिफ्राय लानानै आसामनि गोबां स्कुलाव बर' टिचार एसामिस मिडियामाव दङ आरो एसामिस मिडियामनि टिचारा बर' मिडियामाव दङ दा बेखौ लानानै जोङो अलरेडि हाई स्कुल लेभेल एलपि इउपि टटेल लिस्टखौ होनाय जाबाय माखासे भाइस भार्सा ट्रेन्सफारा जाबाय दाबो माखासेया जायाखै दा बिनि मोनसे गोदान लिस्ट मन्थ्रि बिथाङा होनो थाखाय खावलायदों जायफोरा अलरेडि जालांबाय बेखौ माइनास खालामनानै दासिमबो ट्रेन्सफार माने जायै जिखिनि बर' मिडियाम आरो एसामिस मिडियामाव टिचारा माने सोलाय सोल' जानानै दङ बेखौ लाबोफिननायनि थाखाय मन्थ्रिया गोदानै लिस्ट बिदों बे लिस्टखौ होयोब्लानो जों मिजिंथिदों जे 1 दाननि उनाव बे जे बर' मिडियाम स्कुलाव एसामिस मिडियामनि टिचार बर' मिडियामनि टिचारा एसामिस मिडियाम स्कुलाव थांनाय बिनि जेंनाया जोबगोन CTET-आव लेंगुवेज 1 बेखौ थिसननायनि थाखाय CBSE-नो अलरेडि आसाम सरकारा खेबनै लाइजाम लिरबाय एबसुनिफ्रायबो लाइजामा लिरनाय जाबाय किन्तु बिथाङा खावलायदों जे धर्मेन्द्र प्रधान मिनिस्ट्रि अफ एडुकेसन जाय मन्थ्रि भारत सरकारनि बिथांखौ लोगो हमनानै खावलायनो थाखाय जोंखौ बिथाङा आपिल खालामदों आरो गावबो धर्मेन्द्र प्रधान बिथांनो स्पेसियेल मोनसे लेटार लिरनानै जिहेतु बे 8 सिडुलाव हाबनाय मोनसे लेंगुवेज आरो बे 8 सिडुल लेंगुवेजनि जि CTET बे मिडियामाव टिचार नांगौनि थाखाय जि टेट क्वालिफिकेसन नांगौनि थाखाय एग्जामाव जिरायनो मोननांगौ लेंगुवेज 1 जि प्रिफारेन्स बेखौ मोनैनि थाखाय जि बन्सित जानाय बे कुनु कारनाव डिप्राइभ जानाङा बे खोथाखौ मैया सावरायनायाव जोङो क्लियार काट खालामनाय जादों अंगनबादि ICDS सेन्टाराव क श्रेणीनि बिजाबा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ दिनैबो बेखौ एसामिस मिडियामावनो सुजुनानै रानना होयो आरो जोंनि फरायसा फरायसुलिया जेंनायाव गोलैयो बिजाब गैया TLM गैया आरो बेखायनो मन्थ्रि बिथाङा मैया बुंबाय जे बिजाबखौ एडुकेसन डिपार्टमेन्टआ साफायगोन माने सेन्टारखौ ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ सालायगोन किन्तु बिजाब माने सुजुनाय बा बिजाबखौ प्रिन्टिं खालामनानै रानना होनायनि दायित्वआ एडुकेसन डिपार्टमेन्टनि दा बेखायनो बिथांमोना मैया बे क श्रेणीनि बिजाब साफायनायनि थाखायबो मैया थांखि आजावो दा जोङो मिजिंथिबाय जे जिखिनि जेंना जेंसि दङमोन टेट एपइन्टमेन्ट होनांगौ LP UP हायार सेकेन्डारि आरो माने ग्रेजुवेट टिचार बिनि थाखाय जि एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों बेयाव साफिसियेन्ट नाम्बार अफ बर' मिडियामनि जिखिनि भेकेन्ट पस्ट दंमोन बे गासिबो ओंखारजोबदों बेयाव कुनु कारनाव बर' मिडियामनि पस्टआ थालाङाखै गोदानै सोरबा रिटायार्ड जादों गोदानै सोरबा बेयाव माने रुंसारि जादों बिथांमोननि थाखाय आपडेट डाटाखौ बिथांमोना बिहरदों बड' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज सेकेन्ड माने डाइरेक्टरेट दङ किन्तु जोंनि माखासे सुबुंफ्रा माखासे व्यक्तिफ्रा जिखौ बुंदों जे एबसु आरो थुनलाइ आफादा दाबि होआखिसै जे गोबां पस्ट मोनबावनांगौमोन रियेलिटिया बेनो जे जिखिनि पस्ट गवालपारायाव धेमाजि लखिमपुराव सनितपुर बिश्वनाथाव बा कार्बि आंलंआव गलाघाटआव जिखिनि भेकेन्ट जादों बे भेकेन्टआनो एक्जेक्ट ओंखारदों जोंनि सार्भेयावबो बेखिनियानो फैदों आरो आसाम सरकारनि सार्भेयावबो मैया जों नायबाय बेखिनियानो फैदों दा बेखौ डाटाखौ फेक्ट आरो रियेलिटिखौ मिथियाबासिनो नाम्बारखौ खम नुनानै जुदि जोङो माने ओरैनो जुदि दाय होलाबायोब्ला बे कुनु कारनाव थिग नङा आरो बेखायनो रियेलिटिनि सायाव जोङो बयबो खामानिखौ मावनांगौ आं बेखौ खावलायबाय प्राय 1000सो LP UP हाई स्कुल हायार सेकेन्डारि स्कुल मिक्स मिडियाम जानानै दङ एडमिनिस्ट्रेटिभ जि मेकानिजम बर' मिडियाम आरो एसामिस मिडियाम बेयाव कनफ्लिक्ट जानायखौ जों नुदों आरो मन्थ्रि बिथाङा मैया स्पेसियेलि बे मेटारखौ रायखांदों जे कुनु कारनाव एसामिस मिडियामजों थानानै बर' मिडियामा जाहाथे डिप्राइभ जाया बर' मिडियामजों थानानै एसामिस मिडियामनि स्टुडेन्टफ्रा जाहाथे डिप्राइभ जाया बिनि थाखाय जुदि सेपारेशननि बेबायदि मेकानिजम जुदि जों बानायनांगौब्ला बिनि थाखायबो गोथौयै सिन्था सरसा खालामनानै रडमेपखौ क्लियार खालामनांगौ होननानै मैया फोरमायदों दा बे बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै जों हाबा मावगोन आरो बर' मिडियामनि जेसेबां जेंना जेंसि दङ बे गासै जेंना जेंसिखौ लानानै फोरोंगिरि गौथुम एलिमेन्टारि सेकेन्डारि आरो हायार सेकेन्डारि
लोगोसेनो बर'नि जिखिनि आफादफोर दङ जोंनि मानगोनां फोरोंगिरि बिथांमोन दङ प्रिन्सिपालफोर दङ बिथांमोनखौ लानानै फैबाय थानाय समाव नैबे जेंनाया जिहेतु जोबहैनायनि मोनसे लामाया क्लियार जाबाय आद्रा थानाय जेसेबां सोलोंथाइनि जेंना दङ बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 1 दाननि गेजेराव सोलोंथाइनि मोनसे कनक्लेभ एजुकेशन कनक्लेभ माने सोलोंथाइनि जेसेबां जेंना दङ आरो बेखौ सलुसन खालामनायनि जि मोनसे मेकानिजम बिनि थाखाय जोङो गोथौ आरो गुवारै जों सावरायगोन दा बेखायनो बर' मिडियामखौ लानानै जोङो गोथौयै फोथायनाय लाखिनांगोन आत्मबिसास लाखिनांगोन आरो गुन गोनां सोलोंथाइ लाबोनायनि थाखाय जे हाबा मावनांगौ दङ बे हाबाखौ जोङो बयबो खौसे जोङो बयबो लोगो नांनानै मावलांनांगोन गोजोन्थों। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।